हेलौ फ्रेन्ड्स, आं दिनै बारियाव एसे खामानि मावफैदोंमोन। आलु एसे खोनांगौ दंबावोमोन, बेखौ खोफैदोंमोन। ओमफ्राय कफियावबो दै लुनांगौ दंमोन, लुफैदों। दिनै सानडे नालाय बारियाव एसे खामानि मावफैदोंमोन आङो। मेसें बोथोरनि आबाद मुला दं, फान्थाव गायबाय, लाइ मैद्रु दङ, बैयाव अलकफि दं, आलु दं, लाफाबो दं। बै खाथिना जाहैबाय जोंनि न' खाथिनि सासे आयं जानायनि। बिराद खामानि मावो बे आयंआ। एक्स BSF मोन बियो, डिफेन्सआव साख्रि मावोमोन। साख्रि जोबनायनिफ्रायनो बियो बहुद बारियाव खामानि मावो। कफि, आलु गासिबो थाजोबो बेनाव बारियाव। नैबे जाहैबाय बे जाहैबाय गय बिफां। सारि सारि गय बिफां गायदों। फिथाइया देग्लाय बारा थायाखै नामाथाय। बे जाहैबाय थालिर बिफां। बेबो जोंहानि थालिर बिफाङा। जाहैबाय जोंहानि बारिनि भिउ। बेयाव फैनानै थाफैबानो बिराद गोजोननाय मोनो। मेसें बोथोरनि आबादखौ बारियाव नुयोब्ला। एसेनोसै नोंथांमोन, जोंहानि बारिखौ देखायनाय जाबाय। थालिर बिफाङा। अके, दोनथ'सै बिदिबा। थेंक इउ।